ओनसोलखौ साखोन-सिखोन खालामनाय थांखिजों आरो भारत सरकारनि स्वच्छ अभियान बिथांखिखौ नोजोर लाखिनानै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरि बाजारखौ दिनै बीर जोहोलाव कअपारेटिभ ससाइटिनि बानजायनायाव फोजोबस्रांनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारिखौ दिनै एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होयो। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव जारागुरि गोजौसिन फरायसालिनि गोरायुं हाकिम थरफदार गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारी, जमदुवार बियाबनि लोगो टिएलसिसि मासिगिरि निथुन बसुमतारी बिथांजों लोगोसे ओनसोलनि गोबां सानसुमै बिथांमोना बाहागो लाफायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बीर जोहोलाव कअपारेटिभ ससाइटिनि बेबायदि मोनसे मोजां हाबाफारि लानायखौ एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा बाख्नायथाव जादों होननानै फोरमायनायजों लोगोसे बेबायदि हाबाफारिखौ जों बयबो लानांगौ, मानोना गावनि ओनसोलफोरखौ साखोन-सिखोन खालामनाया जोंनि थांखि जानांगौ होननानै बेबायदि फोरमायो। जारागुरि ओनसोलाव मोनसे मोजां हाबाफारि लादों, मा बुंगोन बे हाबाफारिनि सोमोन्दै? जारागुरि बीर जोहोलाव कअपारेटिभ ससाइटिनि दैदेननायाव दिनै बे जारागुरि हाथाइ ओनसोलखौ मोजाङै फोसाबस्रांनायनि एबा सिबस्रांनायनि बिथांमोना हाबाफारि लादों आरो बेयाव आंजों लोगोसे गोबां जायगानि ससियेल वार्कारफोर आरो साफ्रोमबो सुबुंफ्रा बाव जगदान होनानै बे हाबाफारियावहाय बिथांमोना बे खामानियावहाय मावफादों। आं मिजिंथिदों जेरैबायदि जोङो भारतबर्षनि मानगोनां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिजिया भारतखौ मोनसे साफ सिखोन खालामनो थाखाय स्वच्छ भारत अभियान लानानै मोनसे समाव बेखौ खालामबाय थायो, थिग बेबादिनो बेजोंनो लोब्बा लाखिनानै हाबाफारिया उन सिगां जादों, थेवब्लाबो बेजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो बे ओनसोलखौ गावबागाव ओनसोलखौ साफ सिखोन लाखिनो थाखाय बे दिनैनि जे सिबस्रांनाय हाबाफारि बेखौ बिथांमोना लादों। आं मिजिंथिदों खालि बे जारागुरि ओनसोलावल' जायाबालानो जोङो गाव गावनि गामि, गाव गावनि न'खर आरो गाव गावनि हाथाइ बाजार आरो टाउन सहरफ्राव जोङो बेबायदि साब सिखोनै दोननांगौ। अब्लानो साफ्रोम बेक्तिया जुदि बेखौ दायथ' लायो अब्ला जोंनि भारतबर्षआ मोनसे साब सिखोन मोनसे क्लिन माने जायगा बे जागोन। दा बेनिखायनो आं मिजिंथिदों बिथांमोना जे हाबाफारिखौ लादों दिनैल' जाहाथे लायाजासे सम सम टाइम टु टाइम बेवहाय जेब्लानो मैला जागोन जों जाबोर थागोन अब्लानो बेबायदि हाबाफारिखौ जाहाथे लालांबाय थायो आरो ओनसोलनि सिबिजाथाव रायजो राजा बिथांमोनहा गासिबो बयबो बेफोर हाबाफारियाव बाहागो लानानै जाहाथे जों बेफोरबायदि खामानिखौ उत्साह होयो।